এছামিছ। BTR চৰকাৰৰ পৰা আপোনালোকে আজি চেক লাভ কৰিছে। কিমান টকা লাভ চেক পাইছিলে? চেকত আছে 5000 টকা। তাৰ কাৰণে BTR চৰকাৰক বহুত বহুত ধন্যবাদ। আমাৰ নিচিনা অসমবাসী গাঁৱৰ বহুতখিনি ষ্টুডেণ্টক সহায় কৰি আহিছে। তাৰ কাৰণে বহুত মোৰ ফালৰ পৰা বহুত বহুত ধন্যবাদ। ওই টাকা দিয়ে কি কৰিব বুলি আপুনি? আমি আমাৰ স্কুলৰ কাৰণে যিকি আমাৰ সমস্যাবোৰ আছে, হয়তো চাগে ইমানখিনি দি আমি যিমানখিনি পাৰোঁ আমি পূৰণ কৰিবলৈ আমি চেষ্টা কৰোঁ। এনেকে আগত পাইছিলে, পোৱা নাছিলে? পোৱা নাই, এইবাৰে প্ৰথমবাৰ। सरकारनि अननायाव माखासे चेक राननायखौ नोंथांमोना बुंनो हादों, बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुङो? जों बेखौनो बुंगोन, माने प्रमद बर' साराहाय जोंनो अननानै जा एखौ बे चेकखौ होदों, बेनि थाखाय जों साबायखर होगोन आरो जों गोजोननाय मोनदों। जे न'खराव गैयाब्ला माने फरायनो थाखाय जोंनो अननानै हेफाजाब होदों। बेसेबांसो रां होयो? 5000। 5000। मा क्लासाव फरायो? BA second semester. बे रांखौ मा खालामनो? बे रांजोंथ' आं बेखौनो खालामनो सानदों, माने लेखा बायनो हायाखै, बेखौनो बायगोन। दिनै साबेसेसो नोंसोर बायदि फरायसाया बेबायदि चेकखौ मोननो हादों? बेयाव मोनदों।